BPFआथ' थार्ड नाम्बारावबो फैया बिथांमोना कुनु कन्टेस्टआवनो फैया ओरैनो बुंनो हायो आगोलावबो फैयामोन दाबो फैया नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव BPFआ जिखिनि दङ बियो जिर' जागोन BPFनि मानसिफोरनि मेलेमाव साननाय हनाया पजिटिभ नङा ओंखायनो नेगेटिभ खोथाफोरखौ मोजां मोनो दिनै UPPL आरो BJP दरं उदालगुरि लकसभा समस्तिखौ लानानै जुथायै मिटिं जिरायदों सेकेन्ड मिटिं बिनि सिगाङाव गरायसराव जादोंमोन आरो बे सावरायनायाव मोननै दोलोआ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बोरैहाय गोख्रोङै बाहागो लागोन बेनि थाखाय जोङो सावरायनाय जादों आरो बे समस्तिया जोबोद मोजाङैनो देरहागोन देरहानायावथ' जेबो सन्देह गैया नाथाय गोबां भटआव बोरैहाय देरहानो हायो बेनि थाखाय मोननैबो दोलोआ खौसे जानानै बोरै खामानि मावनो हायो बिनि सायावनो दिनै मन्त्रि अशोक सिंघाल MP दिलीप शइकिया डिप्युटि चिफ जोंहा गबिन्द बसुमतारी आरो गोबां जोंनि EM MCLA MLA बयनिबो प्रेजेन्सआव जोबोद मोजां मोनसे मिटिं जालांबाय आरो बेवहाय आप टु बागानपारा जिखिनि जोंनि बिबानगिरिफोर दङ ब्लक लेभेलसिम BJPनि मण्डल लेभेलसिम गासैबो बेवहाय एटेन्ड थादों आरो बे मिटिंनि उनावनो बयबो फिल्डआव जोबोद गोख्रोङै खामानि मावगोन आरो क'क्राझार आरो मंगलदै मोननैबो दरं उदालगुरि मोननैबो समस्तिखौ जोबोद मोजाङैनो देरहानायनि थाखाय प्लान पलिसिफ्रा अलरेडि जाबाय देरहागोना बेसेबां रोखा BPFनि दैदेनगिरि बिथांमोनाथ' दाबि खालायदों गावसोरनो 100%। BPFआथ' थार्ड नाम्बारावबो फैया बिथांमोना कुनु कन्टेस्टआवनो फैया ओरैनो बुंनो हायो आगोलावबो फैयामोन दाबो फैया दाथ' आरो गाज्रिसिनसो जाबाय उदालगुरियाव तामुलपुराव जिखिनि समस्तिया बेवहाय हाबबाय गासैबो UPPL आरो BJPनि गोजा सासेल' MCLA दङ स' बिथांमोना MLAबो गैया सानै MLA दङ बिथांमोननि अबस्थायाबो मोजां नङा दा नंखायनो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव BPFआ जिखिनि दङ बियो जिर' जागोन बेनिख्रुइ आरो बांसिन जेबो जाया BPFआ दाबि खालामदों जे 12टा डिपार्टमेन्टखौ बा बिफानखौ BTC आरो माने आसाम सरकार बेफोरो माने बाथ्रा गैयिनि बाथ्रा बुंनाय अलरेडि उइथड्रबो बिनि अर्डारखौनो केन्सेल खालामनाय जाबाय बयबो नुदों दा नंखायनो हाग्रामा महिलारि आरो BPFनि मानसिफोरनि मेलेमाव साननाय हनाया पजिटिभ नङा ओंखायनो नेगेटिभ खोथाफोरखौ मोजां मोनो बिथांमोना नेगेटिभ खोथा बुंनानैनो राजखान्थि खालामो खिन्थु दानि समाजाव दानि जे राजखान्थियाव दानि जे समाजनि परिबेसाव नेगेटिभ खोथा बुंग्रा मानसिफोरखौ मोजां मोना बास्तब नङै थार नङै बाथ्राफोरखौ बुंग्रा मानसिफोरखौ मोजां मोना दा नंखायनो जोंनि जि जार्नि जोंनि जि आवगायलांनाय जोंनि जि हाबा मावनाय बियो गोख्रोङैनो जाफुंसार महर मोनगोन बेखौ जोङो गोरायै बुंनो हायो जुजिनाया माजों जागोन रावजोंबो जुजिनाय गैया ओरैनोथ' देरहाखाना दोङो बुरजा भट मोननो थाखायसो खामानि मावदों क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकआव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।